खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाम खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं आफगानिस्ताननि राजथावनि काबुलाव मैया शुक्रबारखालि 100 जन गथ'साफोरा उदखारिफोरनि सुइसाइड बम्ब एटाक खालामनायजों जिउ गारनो गोनां जादों होनना खौरां मोन्दों। रादाबाव फोरमायनाय बादिब्ला काबुलनि गंसे फरायसालियाव आनजाद लिरफुबाय थानाय समावनो बे दुखुनांथाव जाथाया जादों होनना खौरां मोन्दों। नैथि रादाबाव दं रासियानि हादरगिरि मानगोनां व्लादिमिर पुतिन बिथाङा मैया शुक्रबारखालि फोसावनानै बुंदों दि गावनि हादर रासियाया इउक्रेनजों 7 दान दावहा नांनायनि उनाव इउक्रेननि मोनब्रै ओनसोलाव दखल खालामना लानो हाबाय एबा इउक्रेननि मोनब्रै ओनसोलखौ रासियाजों दाजाबजाबाय होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा दिनै 1 अक्ट'बर 5G नेटवार्क सार्भिसखौ गोदान दिल्लीनि प्रगति मैदानाव बेखेवनानै होगोन होनना खौरां मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया शुक्रबारखालि गुवाहाटीनि आरिया नोगोरनि गोदानै लुफुंनाय फ्लाइअभारखौ बेखेवनानै फोरमायदों दि गावसोर गुवाहाटी नोगोरखौ गासैबो बिथिङाव जौगाहोनो थांखि लादों होनना बुंदों। बिथां गिबि मन्थ्रिया फोरमायबावदों दि बिथांमोनहा लामाफोरखौ जौगाहोनायजों लोगोसे डिजिटेल सिस्टेमफोरखौबो जौगाहोनो थांखि लादों होनना फोरमायदों। बिथाङा बुंबावदों दि बिथांमोननि सरकारा गुवाहाटीखौ गेटवे टु साउथ इस्ट एसिया अर्थात खोला सानजा एसियासिम हाबग्रा लामा खालामनो थांखि लादों होनना फोरमायदों आरो बेफोर खामानिनि थाखाय 600 कौटि बाजेटबो थि खालामखाबाय होनना बिथां गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं मैया शुक्रबारखालि क'क्राझार सहरनि वर्ल्ड नम्बर 5 सर्वजनिन डेफ'ट दुर्गा फुजा आफादनि दुर्गा फुजानि मण्डपखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होदों होनना खौरां मोननाय जादों। थ' फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनियावनोमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनाव थुनानै हो जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।